गेदेर हाग्रानि मोनसे गोजोन आश्रमाव सासे साधु बाबा थायोमोन। बिथाङा बयनिबो मोजां सानग्रा नाथाय जोबोद बुद्धिमान मानसिमोन। सानसेखालि रतन मुंनि सासे बेफारिया बाबानियाव फैबाय। रतना जोबोद धोनिमोन, नाथाय बिनि गोसोआ लुफियाजों बुंफबनायमन। बियो मिथिबाय जे साधु बाबानियाव मोनसे मन्त्र दं, जाय मन्त्रखौ बुङोब्ला न'नि गासैबो गब्लंफोरा रुपानि जालाङो। रतना साधु बाबाखौ थगायनो थाखाय मोनसे बुद्धि बानायबाय। रतना सानसेखालि बाबानि आश्रमाव फैनानै बुंबाय, बाबा, आंनि बेफाराव बिराद खहा जाबाय। आंनि न'खौ बेंकआ लांनो नागिरदों। आं जेब्लायबो न'नि गब्लंफोरखौ सना रुपा बानायनो सानो, नाथाय जेबो जाया। अन्नानै आंखौ हेफाजाब हो बाबा, प्लिज। साधु बाबाया रतननि मेगनखौ नायनानै हमनो हाबाय जे रतना सैथो बुङाखै। रतननि आखायाव दामि दामि आंगुठी दंमोन। बाबाया मिनिस्लुनानै बुंबाय, नाइस रतन, आं नोंनो मोनसे मन्त्र होगोन। नाथाय बे मन्त्रआ खामानि होनो थाखाय नों गाबोन फुंनि 3 बाजियाव मासे मोसौ जानानै आश्रमनि दैमायाव दुगैफैनांगोन। रतना सानबाय, आरे मोसौ जानो, आंलाय बोरै मोसौ जानांगौ जाखोब्रा। थिग दं, बेथ' बिराद खस्थ'। नाथाय जुदि मन्त्र मोनोब्ला आं संसारनि बयनिख्रुइबो धोनि मानसि जागोन। बियो फुंनि 3 बाजियाव मोसौनि बायदि महर गाननानै आश्रमाव सफैबाय। बाबाया बुंबाय, रतन, दानिया नों बे आश्रमनि दैमायाव 108 बार हाबनानै ओंखारबोनांगोन आरो जेब्ला नों ओंखारबोयो अब्ला नों मु होननानै सोंनांगोन। रतना 1, 2, 3 हिसाब खालामनानै दुगैनो जागायबाय। दैमाया बिराद थान्दामोन। 30-40 बार दुगैनायनि उनाव रतना बिराद थान्दा नांबाय। नाथाय रुपानि लुफियायाव बियो खामानिखौ मावबाय थाबाय। हरखाब साधु बाबाया हाग्रानि गासैबो मोसौफोरखौ बे दैमायाव खाथियाव लाबोबाय। बे मोसौफोरा रतनखौ नुनानै गाबनो हमबाय। रतना गिखांनानै बुंबाय, बाबा, बेफोर मोसौफोरा आंखौ मानो नायगासिनो दं? रतन नोंथां, मन्त्रआ खामानि होनाय जागायबाय। बे मोसौफोरा सानदों जे नों बिथांमोननि राजा। दानिया नों बेफोर मोसौफोरजों लोगोसे हाग्रानि गेजेराव हाबलांनांगोन आरो 8 घन्टा थानांगोन बिसोरजों। रतना मोसौनि महर गाननानै हाग्रानि गेजेराव हाबलांबाय। अब्ला मासे मोसाया रतनखौ मोसौ साननानै होसोफैबाय। रतना गिखांनानै गावनि मोसौनि महरखौ हगारनानै बिफांनि सायाव गाखोबाय। बाबा, आंखौ रैखा खालाम। आंनो दिनैनिफ्राय रुपानि मन्त्र नांला। साधु बाबाया बेयाव सफैबाय आरो मोसाखौ होखारना हरबाय। बाबाया रतनखौ बुंबाय, रतन नोंथां, जेब्ला मानसिनि गोसोआ लुफियाजों बुंफबो अब्ला बियो मानसिनि महरखौ बावगारनानै जुनाद बायदि जालाङो। नोंनो रुपानि मन्त्र नांगौमोन दा,
नाथाय नों बे मन्त्रनि थाखाय गावनि मान सन्मान आरो गावनि जिउखौबो खैफोदाव खोख्लैदोंमोन मिथिबाय लुफियानि फिथाइया जेब्लायबो गोखा जायो गोसोआव लाखि रतना बाबानिफ्राय निमाहा बिबाय आरो अब्लानिफ्रायनो सैथो रां खामायनो सिनायबाय